खुलुमबाय। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा गुबुनफोराव जाबायदि फालिबोदों देग्लायबो जोङो फैबाय थानाय जि जोंहा 26 जानुवारिनिफ्राय 6 दिनिया गोथार नैथि मंगलबारखौ लोब्बा लानानै जों फालिनो थांगासिनो दङ। बिनिनो दिनैहाय जोङो लाइखुन्थिया गायसनग्रोदो। जोङो बेवहाय आलासि महरै जोंहा समनाथ बसुमतारी मोनसे समनि माने दैदेनगिरि समाज सिबियारि जों बिथांखौ लिंहरनाय जादों, हांख्रायनाय जादों। दा जोङो हाबाफारि बायदि जोङो बुंनो थाङोबाथ' जोङो गुबुनफोर बोसोराव जाबायदि जोङो मा होनगोन सानफ्रोमबो जोङो खेला धुला बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो सानफ्रोमबो जोङो गाजा गोमजायै खुंफुंबोगासिनो दङ आरो देग्लायबो जों बेफोरबायदिनो लागोन। बेजों लोगोसे जोंहा धोरोम मा होनगोन प्रसार खालाम जिहेथु जों धोरोमखौ बेवहाय फालिबोगासिनो दङ। दा बे हिसाबै जोङो सेन्ट्रेल बाथौनिफ्राय जोङो बिबानगिरिफोर लिंहरगोन आरो नैबे ओनसोलनि जाखिनि राजनितिकनि दैदेनगिरिफोर दङ जोङो सोरखौबा माने बिपिएफ इउपिपिएल बा बिजेपि जों बेखौ नोजोर बोआबासिनो जों गासैबो बेवहाय जोङो बाहागो लानानै दान्दिसे सम जोंनि नैबे फोरबो फालिथाय आफादाव बयखौबो माने हेफाजाब होफैगोन जों बेखौ मिजिंथिहरो जोङो आफादनिफ्राय। लोगोसे जोंहा लास्ट दिना गायक हिसाबै जोङो इलिसा बर' जों बिथांखौ जोङो लिंहरनो सानदों। आरो बिदिनो गेजेर गेजेर जोङो सानफ्रोमबो कम्पिटिसन जों कालसार श' जोङो दिन्थिफुंनाय जायो। जोंहा डिजि नाइट फैगोन। बेनिफ्राय जोङो सानदों एबार मा होनगोन बडि फिल्टार जों बेखौबो लाबोनो थाखाय आखायाव लादों। दा आसा खालामो मिस बिउटिफोर जेसेबांखि अन्य बोसोराव जाखिनि जोङो हाबाफारि लादों बेफोरो गासैबो थाजोबगोन। बेनिफ्राय एबार जोङो बयनिख्रुइबो माने गुबुन नैबे 12 बोसोर जा फालिनानै थांबाय बिनिख्रुइ आरो माबोरैहाय जोङो नैबे जोंनि फोथारखौ समायनासिन खालामनो हागोन, मोनसे डिसिप्लिन भाबै जोंनि गोथार नैथि मंगलबारखौ जों खुंफुंलांनो हागोन, 6 दिनिया प्रग्रामखौ जों खुंफुंनो हागोन। जों बेखौ नोजोर बोनानै माने मोनसे स्टेन्डार्ड मोनसे फोरबो जों फालिनो आखायाव लादों।